जों दिनै अर तीर्थमु पन्चायत जेन बरक जों अरन खबर जाखा जे जिनि अरनि भाइस चेयारमैन सं ब्लाइखे साखार माने बिसिंथे अरनि तैफां हुग्रा रक बा तिनि साकसालायनि तैफां रक যারা অরনি চিনি মথানি যারা সামুং খাইনাই রক বরনি খুব কাহাম সাকথার মুংবাই বরনি চাইতং মুংবাই এবং তিনি চিনি ত্রিপুরা মথাও ফাইনানি বাগৈ যারা বিজেপি नि ओंगै तंगै आगे যারা বিজেপি খাইনাই বরক তিনি ত্রিপুরা মথাও ফাইনানি বাগৈ যারা बुसिमानि बिसिंथिनो बुबाग्रानि आइडियोलजिनो हामजागमानि बिसिंथि बरक तिनि त्रिपुरा मथाव जयन रेखा आबर ओंखा चिनि सपन चाकमा बिनि 6 बुटार बिनि लगिओ फाइका एवं मलेन रियांग बिनि लगिओ 2 बुटार टोटेल बरक 2 जननि नेतृत्वे बरक खरगनि नेतृत्वे 8 बुटार जों तिनि तीर्थमुख पन्चायतनि करैसरा आमचायो जों बरकनो मांखा आगाम जों बरकनो खाबाय खुबाय जों बरकनो लामजाक सका त्रिपुरा मथाव जों त्रिपुरा मथा कायसा फेमिली बा परिवार परिवार बरक तिनि चिनि सदस्य अंखा चिनि बुबाग्रानि तुइदुल मंबाय चिनि दफानि वानसुंमुं हामजाक मुंबाय बरक तिनि दफानि काहामनि बागै बरक तिनि फाइका जतनो जों तिनि बरकनो फाइ मानजाकमानि बागै त्रिपुरा मथाव फाइमानि बागै जों बरकनो तिनि ब्लाइखे चिनि बिसिंथि बरकनो चिनि खाबाय खुबाय बरकनो लामजाक सका हामबाय छपन चाकमानो बीजेपी या करे फैनाय छपन चाकमानो जों जतरो खाबाय खुबाय के लामसगो बीजेपी ने या करे फैनाय मलेन जरियां न जों खाबाय खुबाय के जतरो लामसगो खतारं रिया न जों खाबाय खुबाय के लामसगो बुबागरा आयो ब्लक्थ बुबागरा आयो ब्लक्थ प्रमथा आयो ब्लक्थ प्रमथा आयो ब्लक्थ बुबागरा की